बेरगाव बियाबाव बिपिएफ राजखान्थि हान्जा आरो गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानिफ्राय इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव गासै 98 सा जगदान होफैदों। इउपिपिएल राजखान्थि हान्जानि बिटिआर सरकार सालायनाय आरो हाबा मावबाय थानायखौ मोजां मोननानै बिपिएफ दोलोनिफ्राय आरो गुबुन गुबुन दोलोनि मावथि बिथांमोना इउपिपिएल दोलोआव हाबफैगासिनो दं। उदालगुरि जिल्ला बेरगाव बियाबनि सिङाव थानाय सुख्लाय फरेस्ट आइबिआव इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ मोजां मोननानै बिपिएफ राजखान्थि हान्जा आरो गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानिफ्राय इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव गासै 98 सा मावथिफोरा जगदान होफैदों। बिथांमोना फोरमायनाय बादिब्ला गाव गोसो जानानैनो बिथांमोना हाबफैदों आरो रावबो फैसा होनानै सोआखै। इउपिपिएल राजखान्थि हान्जानि खामानि मावनाय आरो बिथांमोननि साननाय हनायखौ मोजां नुनायनि थाखायसो हाबफैदों। खनिया होइसे अरु बगानमा त धेरै लगिसे अरु एटु बारी दिबे लागे अरु बारी दिबे लागे अरु बाटो बाटो दिबे लागे कार्यवाही सदस्य काम गरिबे ini party তো এলাকা আমি ঘুরা নাই কিন্তু ভোট তো নাঙলা দিলু ভাল মানে ইউপিপিএল আপুনি আজি জয়েন হল কি আছে মানে ভাল লাগিল আর উন্নতি মানে আপনি গৈ আছে সেইকাৰণে আমি আহিলো আহি থকা দিনত মানে ইউপিপিএল থাকিম হয় এতিয়া আকৌ কিবা ভালে আকৌ এই পাৰ্টি জয়েন হ'ল ইউপিপিএল দলে কি আপোনাক কিবা তেনেকৈ লোভনীয় কিবা গুচি যাই সেইটো মানে হেনেকুৱা দেখা নাই কি ইচ্ছামতে হেৰি কৰিছোঁ মই ভাল চাইকেল হেৰি পালে আগতে কোনটোত আছে আগতে মানে থাকিল যদিও ভাল লাগা না আমি 17 বছৰ মহিলাৰিক ভাল নাপায় আগৰ মহিলাৰিক আমাক এতিয়া ভাল লাগিল কি তেওঁলোকে ভাল পৰিমল দিলে নদী চদী বান্ধি দিম আৰু কৰি আছে আগে পিছে কৰিম বুলি কৈছে আৰু কৰিম বুলি দাও পইচা ধাৰে আশা দিছে কৰি আমাক ভাল লাগিলে এটা আমি জয় নিছো সেইটো কাৰণে আজি মানে হয় जिनों भेरगाव बिटि समस्थिनि नैबे सुख्लाय बरनदि फरेस्ट आइबिआव बिपिएफ आरो गुबुन गुबुन दोलोनि गासै 98 जना जोंनि इउपिपिएल दोलोआव जइन जाबाय आरो बिसेसকৈ जोंनि इउपिपिएलनि आफादगिरि एबा बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनि जि खामानि मावनाय आरो जोंनि साफ्रोमबो इएम साफ्रोमबो एमसिएलए साफ्रोमबो एमएलए फोरनि रायजोजों जि सावरायनाय रायजोजों थानानै जि खामानि मावनाय आरो जोंनि इउपिपिएल दोलोनि प्राइमारि ब्लक जिल्ला सेन्ट्रेल कमिटिनि गासैबो लिडारफोरनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै गुबुन गुबुन दोलोनि मावथि दैदेनगिरि बिथांमोना जोंनि दोलोआव जगदान जाफैबाय आरो बिसेसকৈ बिथांमोना बेनि खारनाव जगदान जादों जे जोंनि ओनसोला जिहेतु गोबां गोग्लैसोनानै थाबाय गोदोआव सरकार दङमोन हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव बे सरकारा रायजो राजाफोरनो जौगानायनि खामानि जेरैबायदि मावनांगौ बिदि मावनानै होनो हायासै नैबे जोंनि ओनसोलाव गोबां समस्याया दाबो जोबाखिसै दैबानानि समस्या फरायसालिनि बिल्डिंनि समस्या लामानि समस्या आरो मानसिफ्रा सरकारनि आसनि मोननायनि नामाव गोदोआव गोबां माने सरकारनो बा सरकारनि दैदेनगिरिनो बा जोंनि एमएलए एमसिएलएनो गोबां रां होनो गोनां जादोंमोन रां जाख्ल'नाय बेयाव सोमजिदोंमोन बेनि थाखाय बिथांमोना बे दोलोखौ गारनानै जोंनि इउपिपिएल दोलोआव फैदों बिथांमोनखौ दिनै लानानै फैबाय थानाय समफ्राव माबायदि आवगायनो जोङो जोंनि इउपिपिएल दोलोनि जि बानबुंथि एबा स्ल'गान गामि गामि इउपिपिएल न'खर न'खर इउपिपिएल आरो जोङो बेयाव गामि गामि इउपिपिएल न'खर न'खर इउपिपिएल होननाया जोङो राजनिति दोलोखौल' जों लांनो नागिराखै साफ्रोमबो रायजो राजाया जाहाथे गासैबो थाखोनि सुबुङा जाहाथे सरकारनि सुबिदाखौ मोनो बिनि थाखाय जों खामानि मावनो नागिरदों आरो बे मिशनखौ लानानैनो जोङो आवगायलांबाय थादों आरो बिनि थाखाय दिनै जोङो जायफोर दोलोआव दोलोनि सुबुङा जोंनि दोलोआव फैबाय बिथांमोनखौ बरायदों आरो बिथांमोनखौ जोङो खावलायदों जे जोङो फैबाय थानाय समाव गासैनिबो थाखाय जोङो खामानि मावगोन आरो गोबां माने दोलोनिफ्राय जोंनि दोलोआव आरो जइन जाबावगोन जोङो खम दिननि गेजेराव बिथांमोनखौ जोंनि दोलोआव जोङो सोनानै लागोन। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बैंक पिअ बैंक क्लार्क बैंक एसअ यूपीएससी एफएससी डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स
AAO, ADO एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल्स अफ आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेयार पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101536360 70020261133 9101536360